खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नाय। महाराष्ट्रनि रायगढ़आव दाखालिनि बिल्डिं बायनाय जाथायाव गासै दासिम 12 जन थैबाय आरो 19 जनखौनो दासिमबो गोमानानै दं होनना पुलिसफ्रा बुंदों। मोनसे गोमोथाव बाथ्रा, एनडीआरएफनि टीमा सासे 5 बोसोरनि गथ'खौ मैया 19 घन्टानि उनाव गोथाङै बिल्डिं सिंनिफ्राय बोखांनो हादों आरो एनडीआरएफनि टीमा गथ'नि नखरनि मानसिफोरखौ बिल्डिं बायनायनि सिङावनो दं होननानै सन्देह खालामदों। नर्थ ईस्ट फ्रन्टियर रेलवेआव एप्रेन्टिस पस्टनि साख्रि ओंखारदों। गासै पस्टआ 4499। बिनि अनलाइन एप्लिकेशननि डेटआ 16 आगस्तनिफ्राय 15 सेप्तेम्बरसिम। सोरबा दासिमबो एप्लाइ खालामाखैबा एप्लाइ खालामनो हागोन। एडुकेशनेल क्वालिफिकेशना क्लास 10आव 50% मार्क्सजों लोगोसे ITI पास जानांगोन। बिनि कमप्लिट डिटेल्सखौ नायनोबा आरो अनलाइन एप्लाइ खालामनोबा स्क्रिनाव होनाय लिंकआव थांनो हागोन। सोफोसनि सिकिउरिटि एक्सपार्टफोरा एन्ड्रइड मबाइल इउज खालामग्राफोरखौ 23 टा एप्सनिफ्राय गोजानाव थानो बिथोन होदों। बेफोर एप्सखौ नोंथाङा बाहायोब्ला नोंथांनि गासै बेंक बेलेन्सखौनो जिर' खालामनो हागौ। एक्सपार्टनि मथेबा बेफोर एप्सफोरा माखासे गुगोल प्ले स्ट'रनि पलिसिफोरखौबो फालियाखै। बे एप्सफोरखौ खेमसे इउज खालामबाथाय डिसमिस बाटोन मोननाय नङा आरो बिसोरनि माखासे टार्म्स एन्ड कन्डिशन्सफोरा ओरैबायदि फिसा फनाव लिरनाय जायखौ नोंथाङा नुस'नायबो नङा आरो नोंथांखौ एट्रेक्ट खालामनो थाखाय ट्राइ फर फ्री, स्टार्ट फ्री बेबायदि बाटोन मोनगोन। बे 23 टा एप्सनि लिस्टखौ स्क्रिनाव होनाय जाबाय। 18 आगस्टआव चिरां डिस्ट्रिक्टनि रनिकाटा पुलिस स्टेशननि आन्डाराव थानाय खाग्राबारि एरियानिफ्राय पुलिसफ्रा गोबां हाथियार मोनखांनायनि उनाव आरो मैया उदालगुरि डिस्ट्रिक्ट पुलिसआ उदालगुरि नेपालपारा खाथिनि रबार बागानाव अपारेशन खालामनानै गोबां हाथियार मोननो हादों, जेरै AK राइफल्स, पिस्टल्स, वाकि टवाकि सेट्स आरो गोबां हाथियार। बे गासै हाथियारखौ हा सिंनिफ्राय बोखांनानै मोनदों। मैया गलाघाटनि श्रीमन्त नगराव कारेन्ट नांनानै 6टा न' खामदों। मिथिनाय बायदिबा न'नि मानसिफ्रा बारग'नो हादों, नाथाय गोबां लाखनि प्रपार्टि लस जादों। नर्थ ईस्ट इउनाइटेड FCआ ISLनि थाखाय गोदान कच एपइन्ट खालामबाय। कचनि मुङा स्पेनियार्ड गेराट नासआ बेनि सिगां लिभारपुल FC एकाडेमिनि कचमोन। हायद्राबादनि मेथ्स जिनियास एबा सानखान्थि आयदानि गोरोंसिन नीलाकान्त भानुप्रकाशआ बुहुमनि फार्स्टेस्ट हिउमेन केलकुलेटर जानो हाबाय। भानुप्रकाशआ लन्दनाव जानाय मेन्टेल केलकुलेशन वर्ल्ड चेम्पियनशिपआव इन्डियानि थाखाय फार्स्ट टाइम गल्ड मेडेल लाबोनो हादों। बिनि सिगांबो बिथाङा 4 वर्ल्ड रेकर्ड आरो 50 बार लिम्का बुकआव रेकर्ड खालामखांबाय। AFSPA आर्म फर्सेस स्पेशियल पावार्स एक्ट 1958। बे एक्टखौ आसामाव 28 आगस्तनिफ्राय नेक्स्ट 6 मान्थसिम बारायबावनाय जाबाय। बे एक्टखौ आसामा डिस्टार्ब एरियाखाय नभेम्बर 1990निफ्रायनो लागू खालामदोंमोन। बे एक्टनि गेजेरजों सिकिउरिटि फर्सआ आसामाव नटिस होआलासिनो जिखुनु जायगायाव अपारेशन खालामनो हायो आरो जिखुनु मानसिखौनो एरेस्ट खालामनो हायो आरो बे पावारखौ एभ्रि 6 मान्थसनि उनाव बारायनाय जायो। आसामनि 28 जन आर्टिस्ट बा सिंगार्स आरो एक्टर्सफोरा मैया BJP पार्टियाव जइन जादों। बिथांमोनहा आसाम BJP प्रेसिडेन्ट रन्जित दासनि प्रेजेन्सआव हेंग्राबारि BJP हेडक्वार्टाराव जइन जादों। जइन जानाय आर्टिस्टफोरनि मुंखौ स्क्रिनाव होनाय जाबाय। बलिउडनि एक्टर सुशांत सिंह राजपुत केसआव CBIआ मैया मुम्बाइ पुलिसनि 2 पुलिस अफिसार्सनो सामन होदों बा पुलिसफोरनाव सोंनो थाखाय लिगेल नटिस फाथायहरदों। बुहुमनि बयनिख्रुइबो गोख्रैसिन बा स्पिडसिन खारनो हाग्रा उसेन बल्टनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों। बियो दा गावनि जामाइकानि न'आव हम क्वारेन्टाइन थाबाय। सप्तासे सिगां गावनि 34th बार्थडेआव मास्क फ्री सेलेब्रेट खालामनायनि उनाव बिथांनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोनहा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान निउज लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। जोबनायाव दङ भारत आरो आसामनि कर'नानि आपडेट। भारतआव दासिम 32,31,522 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 59,608
आरो हगारनानै होनाया 24,67,220 आसामाव दासिम 94,592 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय हगारनानै होनाया 74,814 दासिम 19,550 नि देहायाव एक्टिभ जानानै दङ थैनाया गासै 260 दिनैनि निउसआ एसेनोसै गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों